गिबिसिनथारावनो आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बरायनानै लायो। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय सैताननि नोजोरा नोंनि नखर। जोङो थांनाय समफोराव नायबोदोंमोन सैताना गावखौ इसोरजों समान खालामनानै लानो हास्थायदोंमोन। बेनिखायनो बियो इसोरनि हेंथा दावहा नांदोंमोन, नाथाय बियो देरहानो हायाखैमोन, जायनि जाहोनाव बियो बे बुहुमाव गोग्लैबोनो नांदोंमोन। आरो दिनैबो सैताना इसोरजों दाजानाय मानसिफोरखौ लानानै इसोरनि हेंथा दावहा नांनो थाखाय बियो लुबैयो आरो हास्थायो। बेनिखायनो इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोदों जोंहा दावहा दङ। जोंनि दावहाया मानसिजों नङा, जोंनि दावहाया सैतानजोंसो, आंनि अनजाग्राफोर। आरो दिनै सैताना मोनफ्रोमबो नखरखौनो नोजोर होयो। माब्रै बे नखरखौ खोख्लैनो हागोन, माब्रै बे नखरखौ असान्ति खालामनो हागोन, बेनो सैताननि नोजोरा, आंनि अनजाग्राफोर। जों दिनै मोनसे नखरखौ लानानै जोङो रायज्लायगोन। जेब्ला जोङो जागायजेननाय 4 बाला 1 सारिखौ फरायो अब्ला मोननो हायो बै समाव मोनसे नखर दङमोन, जायनि नखरा आदम आरो हवानि नखरमोन। आदम हवाहा 2 फिसाज्लाफोर दङमोन, जायनि नामा काइन आरो हाबेलमोन। काइना हुआव आबाद मावग्रा जादोंमोन आरो हाबेला मेन्दा गुमग्रा बियो जादोंमोन। आरो बेबायदियैनो काइन आरो हाबेला मोनसे समाव फोरबोखौ मान होनो थाखाय फोरबोनि खाथियाव बिसोरो बुलि बावदोंमोन। आरो बेबायदियै फोरबोआ हाबेलनि बुलि बावनायखौ नाजावदोंमोन, नाथाय काइननि बुलि बावनायखौ बियो नाजावाखैमोन। बेनिखायनो जेब्ला जोङो जागायजेननाय 4 बाला 10 सारिखौ फरायब्ला मोननो हायो बिनि जुनै काइना बोराबदोंमोन, रागा जोंदोंमोन, गावनि फंबायखौ नायनो हायै जादोंमोन आरो गावनि फंबायजों बियो ग्रें ग्रें थानो थाखाय रायज्लायनो थाखाय हाया जादोंमोन। आंनि अनजाग्राफोर, जों दिनै बे आयदानि गेजेरजों जोङो दिनै खोनाबाय राग जोंनाया सैताननिफ्राय। जेब्ला जोङो मेगन सायो, जेब्ला जोङो मालायनि मोजांखौ नायनो हाया जायो, जेब्ला जोङो बिदा फंबायनि मोजांखौ नायनो हाया जायो, हिंसाया जोंनि जिबनाव थायो, मेगन सानाया जोंनि सायाव थायो, अब्लासो जोङो रागा जोङो आरो जोङो नायनो हायै जायो। आंनि अनजाग्राफोर, आरो सैताना बेजोंनो जोंनि नखरखौ नस्थ' खालामनो थाखाय बियो हास्थायो आरो लुबैयो। बेनिखायनो जागायजेननाय 4 बाला 7 सारियाव फोरबोआ बुंबाय, काइन नों मानो रागा जोंदों? काइन नों मानो मोखां सोमदों? नोङो मोजां मावोमोनब्ला नोंनि बुलिया मानो नाजाव जायालासे थानायमोन? बेनिखायनो काइन नोङो मोजां मावाब्ला, नोङो गाहाम मावाब्ला पापआ नोंखौ जमनानै दङ। पापआ नोंनि दरखङाव जमनानै दङ। बियो नोंखौ हमनो थाखाय हास्थायो आरो नोंखौ खोख्लैनो थाखाय हास्थायो। फोरबोआ काइनखौ बुंदोंमोन। अब्लाबो काइना फोरबोनि रावखौ खोनासङाखैमोन। बेबायदियै काइना गावनि फंबायखौ फोथार बारियाव बियो लिंलांदोंमोन आरो फोथार बारियाव लिंलांनानै गावनि फंबाय हाबेलखौ काइना बुथारदोंमोन। आरो जेब्लानाखि फोरबोआ नुदों काइना गावनि फंबाय हाबेलखौ बुथारदों, अब्ला फोरबोआ काइनखौ बुंदोंमोन, काइन नोङो मा मावखो? फोरबोआ काइननियाव सोंदोंमोन, काइन नोङो मा मावखो? मानोना नोङो गावनि आंगोनि फंबायखौनो नोङो बुथारबाय, मानोना नोङो गावनि फंबायनि सायाव मेगन साबाय। बेनिखायनो फोरबोआ बुंदोंमोन, काइन नोङो मा मावखो? दिनैबो फोरबोआ नों आरो आंखौ बे रावजों सोंगासिनो दङ। जोङो दिनै सोरबा सासेनि सायाव गाज्रि मोननानै दङब्ला, जोङो सोरबा सासेखौ
बोराबनानै दङब्ला, जोङो गावनि बिदा फंबायखौ जोङो अननो थाखाय हायाखैब्ला, गावनि बिदा फंबायजों गोरोबनानै थानो थाखाय हायाखैब्ला, फोरबुनि रावा बुंदों नोङो मा मावखो? बे समाव कायना फोरबुनो फिननाय होदोंमोन, आङो मिथिया आंनि फंबाया बबेयाव दङ। बे समाव फोरबुआ कायनो फिननायखौ होदोंमोन। जेब्ला जोङो जागायजेननाय 4:10 फरायब्ला मोननो हायो, फोरबुआ होनबाय, नोंनि फंबायनि थैया हानिफ्राय आंनियाव गाबज्रि हरदों। फोरबुआ कायनखौ फिननाय होदोंमोन, कायन, नोंनि फंबायनि थैया हानिफ्राय आंनिसिम गाबज्रि हरदों। जों गोबां समाव थाखोमा आन्दो जोङो पाप मावो। जोङो सानो आंनि पाप मावनायखौ रावबो नुवाखै। दिनैबो जों आथिखाल जों गोबां नुयो। गोबां बिसाया गावनि बिहिखौ दोनखोमानानै, गावनि बिहिखौ थाखोमानानै पाप मावनायखौ जों नुयो। गोबां बिहिया गावनि बिसायखौ दोनखोमानानै पाप मावनायखौ जों दिनै नुयो। जोङो सानो आंनि पाप मावनायखौ रावबो नुवाखै आरो आंनि पाप मावनायखौ रावबो मिथिया। नाथाय बे आयदायाव फोरबुआ कायननो फिननाय होदोंमोन, कायन, नोंनि फंबाय हाबेलनि थैया हानिफ्राय आंनिसिम गाबज्रि हरदों। अब्ला बै समाव हाबेलनि थैया हानिफ्राय फोरबुनिसिम गाबज्रि हरदोंब्ला, दिनैबो जोंनि पाप मावनाया, सासे बिसाया गावनि बिहिखौ दोनखोमानानै पाप मावनाया, सासे बिहिया गावनि बिसायखौ दोनखोमानानै पाप मावनाया, सासे बिसाया गावनि बिमा बिफाखौ दोनखोमानानै पाप मावनाया इसोरनिसिम गाबज्रि खोथागासिनो दङ। नोङो माब्लाबा बेखौ सानफेरबायने? नाथाय इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोदों, फोरबुआ फिननायखौ होदोंमोन। बेनि जुनै फोरबुआ कायनखौ बुंदोंमोन। जागायजेननाय 4:10 जेब्ला फरायो, अब्ला जों मोननो हायो, फोरबुआ बुंबाय, बेनि जुनै नोङो हानिफ्राय साव मोनबाय। जोङो थांनाय समफ्राव नायबोदोंमोन, जेब्ला सैताना आदम आरो हवाखौ पाप मावहोदोंमोन। सैताना हवाखौ बुंदोंमोन, नोंसोरो थैनाय नङा। नाथाय गमामा थैनाया आदम आरो हवानि जिबनाव सफैदोंमन। पाप मावनायनि थाखाय फोरबुआ आदमखौ साव होनो नांदोंमोन। फोरबुआ बुंदोंमन, आदम, हाया नोंनि लागै साव गोनां जाबाय। आरो बेबायदियै बिनि बिसाजना कायना गावनि फंबाय हाबेलखौ बुथारनायनि थाखाय आरो एखे रोखोमनि सावखौनो फोरबुआ होनो नांदोंमोन। फोरबुआ कायनखौ बुंदों, कायन, हाया नोंनि लागै साव गोनां जाबाय। नोङो बे हानिफ्राय सावखौ मोनबाय। जोंबो दिनै इसोरखौ मिथिनायनि उनावबो जोङो पाप मावबाय थायोब्ला, जोङो दिनै साव गोनां जागोन। जोंनि न'खरा साव गोनां जागोन। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जों दिनै गावखौ बिजिरनानै नायदोनि जों बबेयाव दं आरो माब्रै जोङो दिनै दङ। अब्ला जोङो 1 जन 3:15 फरायो, अब्ला जों मोननो हायो, बेयाव बेबायदि लिरनाय दङ, गावनि बिदा फंबायखौ मुगैग्रा साफ्रोमबो मानसि सिथारग्रा। खोनासं आंनि अनजाग्रा बिमा बिफा आरो बिदा फंबायफोर, जोंबो दिनै सासेखौ निमाहा होनो हायाखैब्ला, जोङो दिनै गावनि बिदा फंबायखौ मुगैयोब्ला, जोङो दिनै गावनि बिदा फंबायखौ अननो रोङाब्ला, जोङो दिनै गावनि बिदा फंबायखौ मेगन सायोब्ला, हिंसा खालामोब्ला, जोङो साव गोनां जागोन। आरो इसोरनि गोथां रावा बुंदों, जायहा गावनि बिदा फंबायखौ मुगैयो, बे साफ्रोमबो मानसि सिथारग्रा होननानै इसोरनि गोथां रावा बुंदों। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, आङो दिनै आंनि फंबायखौ मुगैनायनि थाखाय इसोरनि नोजोराव मानसि सिथारग्रा जायोब्ला, आङो दिनै बिदा फंबायखौ मुगैनायनि थाखाय आङो मानसि सिथारग्रा जायोब्ला, आङो दिनै सोरखौबा मुगैयोब्ला आरो बियो इसोरनि नोजोराव मानसि सिथारग्रा जायोब्ला, अब्ला जोङो दिनै गावखौ मिथिनाया मोजां। आरो दिनैनि दिनाव जों बे आयदानि गेजेरजों जोङो सोलोंनो नांगोन।
जोङो दिनै खायनि गोसोबादि जोङो लानो नाङा। जोङो जोंनि बिदा फंबायखौ अननो नांगौ आरो बिदा फंबायखौ जोङो निमाहा होनो नांगौ। मानोना इसोरनि गोथां रावा बुंदों, जायहा गावनि बिदा फंबायखौ मुगैग्रा साफ्रोमबो मानसि सिथारग्रा आरो बेबायदि मानसिया माब्लाबाबो सोरगोखौ मोनथारनाय नङा होननानै इसोरनि गोथां रावा बुंदों। आंनि अनजाग्राफोर, बै समाव सैताननि नोजोरा आदमनि नखरनि सायावमोन। बै समाव सैताननि नोजोरा आदमनि फिसाफोरनि सायावमोन। दिनैबो सैताननि नोजोरा नोंनि नखरनि सायाव। नोङो प्रार्थनानि गेजेरजों, नोङो बिनायजों सिरि मोननानै थायाब्ला बे सैताना जेरै आदमनि नखरखौ नस्थ' खालामदोंमोन आरो बिनि फिसाज्लाफोरनि जिबनखौ नस्थ' खालामदोंमोन, दिनैबो बे सैताना नोंनि फिसायखौ, नोंनि बिहिखौ, नोंनि फिसाफोरखौ आरो नोंनि नखरखौ बियो नस्थ' खालामनो हास्थायो। बेनिखायनो जों सिरि मोननानै जोङो थानि आरो जों प्रार्थनायाव नांथाबनि। बे राव खोनासंनाय साफ्रोमजोंबो इसोरा लोगोसे थाथों आरो नोंनि नखरजों इसोरा लागारबो लोगोसे थाथों। जिसुनि मुङै आमेन।